आङो नोंथांनिफ्राय बे खान्थालगुरि जायगायाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। हाबा जानायब्लाबो साफा गोजा मानसिफोरा माने औ बिसोरखौ सिबिनायजों लोगोसे देहाखौबो जोथोन लाखिनाया जोंनि मोनसे खर' सानांगौ बेखौ नोंथांमोना फालियो आरोखि। फालिया औ आखाइ खबदों अननानै बयबो। औ आंथ' मा बुंबावनो माने ओरैबायदि उसुबिदा मोनो आङो मोनसे बाथ्राखौ दा खालि हिन्जाव खारनायल' खोनायो आरोखि। ओमफ्राय आंथ' हिन्जावासो खारबाय हौवाखौथ' आङो हाबा लानो हाया ना मानोना आंबो हौवासो। हौवाया खारब्ला देन आं बिनि हिन्जावखौ हाबा लानो हागोन नंगौ नाङा? दा हिन्जावासो खारो दा हौवानो आं मा बेबस्था खालामनो हाया आरोखि। बुजिबाय? दा नोंथांमोननि एरियानिफ्राय हिन्जाव खारोना खारा? खारनाय गैथारा सासेबो गैयाना? बिराद मोजां खाराखैबा माने हिन्जावफ्रा फिसाया 5 बोसोर जाब्लासो खारो दे। ओमफ्राय बे आहार नागारदान 6 मास 1 बोसोरनिखौ बे बेरेगारनो खारनो बांलायथ' बेखौहाय जाथ'वाहाय बोसोरथामनिबाव होनलायनाय खोनाबाय आङो। गोसोथोनाय रायलायनायखौ बिराद अनसुलि जुनारफोर आरोखि। फिसाय गारनाय थाग्राब्लाबो बिराद अनसुलि जायो दे। फिसाखौ ओरैबो 6 मास 1 बोसोराव गारना खारा खमसे खम 5 बोसोर जाब्लासो गारनाय खारो नंगौ नाङा? नोंसोर नायसाय जेनेबा बबेबा गामियाव जै हिन्जाव खारदों होनदों बिनि फिसाया गैयाब्लाबो 10 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय 5 बोसोरनि हरै जाबाय आरोखि। 3 बोसोर 2 बोसोर खारना खारा उन्दैया बुजिस्लाबाना मिथिबाय? दा ओंखायनो आंनो मोनसे फर्मुला बाहायनो नागिरदों आङो। खारनो बोसोर मोनैनि फिसाखौ साबा खांनांगौ। माने सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ। बोसोरसेयाथ' ओरै थांखाबाय बोसोरसेया ओरै मानबायल' मानबायलाबा आहार जानाय दा फेदेरनाय माबा ओंखाम दौनाय बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा नायखागौ आरोखि। बोसोरबाखौ बिमाया ओरैबायदि अनो बे नागारा आरोखि। जै बोसोरबानि उनाव जाबाय दाउखौ ओंखायनो साबा खांनांगौ। जै 5 बोसोर जाबाय सासे लाबाव आरो 2 जानानै 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव आरो बेबो 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव आरोखि। लायनो 25 बोसोर फिसा खांनांगौ। होनब्ला बहाथो खारनो सम मोनबाय? अबसर गैया अबसर नाखाखिब' फाला गय बेलेग नुवागौमोन आरोखि। एडभाइसआ गाज्रि जादों नामा? दा सासे 2 लानानै ब्रेक हमोना लाथ'वा मालाय लाला जाहोनो हानाय जे मा खोथा जोंनाव जेबो गैयामोन बिसोरखौ जोनोम होदों फेदेरदोंबो आरोखि। दा जोंबो जाबाय आरोखि जाहोनो हायै जों खोथा गैया। देरबा लावबा हारसिं मावना जाखायो जाग्राफ्रा नंगौ नाङा दे? होनबा खांसिगोन ना? खांनांगोन। जै नोङो हिन्जावखौ दाउट मोनगोन सोरबा हौवानि फन फैबाय थादों साबा खां। बुजिबाय? बै समावनो खांखा नोङो नोङाला नोंखौ थगायसो बियो। एडभाइसआ गाज्रि जाबाय नामा? गाज्रि जादोंबा क्षमा हो। नों माथो खालामनो सानफ्रामबो मबाइल खेवब्लानो नै उमुगनिया खारबायनो उमुगजों उमुगाव खारलायबायनो। ओमफ्राय आं नायबाय थायो गथ'आ बिसि गिदिर देरखो थाबायनो रोंनाय 5 बोसोरनि बारा नैबेलाय लायाखै खारजाबाय होनबाय। ओंखायनो खार जै गुबुन हौवानि फन फैबाय सासे आरोबाव। ओमफ्राय दानाथ' बे हौवाफोरनि हिन्जावफोरनि फाद जाहैबाय। दाथ' हौवायाबो गुबुन हिन्जाव लाना खारोना नंगौ नाङा? हौवाया गुबुन हिन्जाव लाना खारोना खारा? थाखाबानो खारोना खारा? दा मा बेबस्थाजों फिसायफोरखौ लाखिनो गुबुन लाहैनोबा बेबस्था लानो फिसायखौ रायब्लाबो बिखायावसो जोनो नागिरो फिसायफ्रा जै बिखायाव नांबाय दैखाङो सेस। दा नोङो होमब्ला फिसायखौहाय बोरै नोङो मोजाङै न'आव लाखिनो गुबुन हिन्जावजों लाइन मारि खालामनो गुबुन हिन्जावजों दोनखारै बा खारलानै खालामनो मा राहा दं आदै? राहायानो गैया। आरो हौवाफ्राथ' बिदि बांद्राय एडभाइसखौ नों मा राहायै खालामनो? गोनोखोआरि नोजोरजों
खोनादोंना फंबाय हौवाफ्राबो गुबुन हिनजाव लाना खारो सोरबाखौबा सिख्लाखौबो लाना खारो आजिखालि माने हिनजाव गोलावफोरखौ सिख्लाखौ खायो नालाय सिख्लाफ्रा बांसिन माने हिनजाव गोलावखौ मोजां मोनो जाबाय थाखा फैसाबो नांगौना गाननांगोन जोमनांगोन नङा होमबा सेंग्राफोरनावथ' एसे खम थायो साख्रि गैयाब्ला इनकाम गैयाब्ला बिसिनाबो गाज्रिद्राय नङा नंनाया बिदिया ओमफ्राय होनब्लाबो समाजाव गोरोबाना जोंनिजों नङा होमबा आरो दा ओंखायनो बे प्रब्लेमखौ बोरैहाय हिनजावफ्रा मिथायनो आंनाव मोनसे सल्युसन खालामनायनि लामा दं हौवाफ्रा ब्लेडखौ बिराद गियो नंगौ आं गाज्रि खोथा साननानै नेगेटिभ खोथा लानानै बुङाखै हौवाफ्रा बे ब्लेड जिनिसखौ बिराद गियो हिनजावफ्राबो गोसोआव लानांगौ मिथिबाय आरो बे ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय बिराद गिसिबाय थालिया हौवाफ्रा जेखौबो गिया सिलाइखौबो गिया सिखा बारुदखौबो गिया जे ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय जायो आरोखि ओंखायनो बे हौवाफ्राथ' उन्दुग्रा रुमाव उन्दुनायावबो हाबखायो हरावबो हाबो बे फुङाव बिजनेसाव थांबाय स्कुलाव थांबाय बबेबा कन्ट्रेक्टनि खामानि थांबाय माबा थांबाय ओंखायनो जै बे उन्दुनोसै जाहैबाय आरोखि नोंबो उन्दुनोसै खुरैयाव आधा खुरै हालदै लादो ब्लेड गोहोदाखौ टेबोलाव दोनो जेबो खालामनाङा बेखौ नुनानैनो गिगोन खोथाथ' नंगौ इदि आं सानगोन आरोखि बियो गिगोन जेबो गाज्रि खालामनो आं सल्युसननि लामासो खोन्थादों ना गाज्रि मोनबाय नाङा ना गोरोन्थि बुजिदों नोंहा फिसाइखौबोथ' जोथोनै दोननांगोन ना एसे जेरै हिनजावफोरखौ सिगिनानै दोनो हिनजावाबो फिसाइखौ एसेबाबो सिगिनानै दोननांगोन ना हाबाब गथ' बिसि मोजां साफा उन्दै गथ'फोरखौ गारनाय गुबुन हिनजाव लायो दैयाव थाङो बहाबा थाङो बिदि जायाना ओंखायनो सल्युसना बेनो ब्लेड आरो आधा खुरै हालदै आरोखि जेबो खालामनाङा बे मोनसे मन्त्र जागोन आरोखि मन्त्रसो दे जाबाय दा खालामसिगोन ना बिदिनो अके औ आङो एसेयावनो लाखिथ'बाय बयखौबो खुलुमबाय दा गाज्रि मोनखायाखै दा गाज्रि मोनबाय गाज्रि मोनाखैबा आखाइखौ बोसोरसालियाव जुथुमा गौतमनि जिहेतु नोंथाङा प्रग्राम खालामगोन दा बे बेलायाव बिदि मेथाइ खननानै दा जायफ्रा धोरोमखौ जायफ्रा मोजां मोनदों आरो बेयावहाय नुजाफैनो हादों बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे आरो आंखौबो बेसिम लेंहरनायनि थाखाय गोजोननाय जासिबाय आरो साबायखर जासिबाय आरो नोंथांमोननिसिमबो बे आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय साबायखर जासिबाय आरो जिहेतु जों नुबाय थादों मबाइलाव माने गोबां माने कमेडियान खालामदों बै समाव लाइमोनफोरखौ मा खावलायगोन कमेडिनि गेजेरजों आङो बुंनो सानोदि जों जे मालाबानि समावहाय भिडिअ बानायोना भिडिअखौथ' बानायबाय थायोआनो जोङो बेनि गेजेराव जोङो माखासे बुस्थुखौ बानायो जेखौ जों दा मावथों होननानै बानायो आरो भिडिअआवहाय ओमफ्राय बेफोरबायदि बुस्थुखौ नुनानै लाइमोनफोरा उल्टासो बानायना होयो माने बिदिनो जानो थिनखादों भिडिअआवनो जों खालामनांगौ होननानै बानायोसो आरो उल्टासो नाथाय जोंनि माबाया माने जोंनि खालामनो थिननाया जाहाथे बेबायदि खालामनाङासो आरोना जोंनि भिडिअ बानायनायनि थांखियानो जोंखौ नायनानै जाहाथे बेबायदि दाजाथों बेबायदि खालामनायबा नै बिसोरनो आदामोनानो आब'मोनानो भिडिअआवहाय बेबायदि खालामनानै नै बेबायदि जाहैदों जोबनायाव खस्थ' मोनहैदों बेफोरबायदि जायो नालाय जोंनि मानसिफ्राबो जाहाथे रियेलावहाय बेबायदि दाजाथों होननानै जों बानायो नाथाय उल्टासो सोलोंनानै बानायो आं बेखौनो लाइमोनफोरनि सिगाङाव खावलायगोन बेबायदि खालामनाङा जों जा माबा भिडिअआवहाय जों सोलोंथाइ होनो थाखायसो खालामदों बेखौ नोंथांमोनखौ बेबायदि जा होननानै जों बानाया जों सुद्रायनाय लाबोनो थाखायसो बानायदों हरिसिंगायाव फैनानै दिनै मा आयदाजों नोंथाङा कमेडि खालामगोन बा बाहागो लागोन बेखौथ' दा गाखोहैबासो बुंनो हासिगोन दा पाब्लिकफोरा मा डिमान्ड खालामो ओमफ्राय गाखोग्राफ्रा मा बुंनो थिनो बेनि सायावसो जासिगोन आरो मोनसे कमेडि बुंनो हागोन नामा दा नैबे प्रेजेन्ट टाइमनि मोनसे कमेडि बुंनो हागोन नामा दानि प्रेजेन्ट टाइमनि बुंनो थाङोबालाय बे हाबा जानायखौनो हमना लांनायनि बागै होननांसिगोन आरो जे जोङो सिगाङावहाय जेनेबा जों हाबा जायाखै नालाय बैसोआबोथ' बारा नङा मानसिफ्रा जोंखौ बैसो गिदिर सानसै भिडिअआव नुनोसै आब' आरो रियेलावबो जेनेबा आंखौ बैसो गिदिर मानसि होननानै जेनेबा फंबाय
बिनानावफोरा थाब हाबा जानानै बिसोरखौ उन्दैफ्रा हाबा जानोसै नालाय बिसोरनि थाखायनो जोंहा बुरि होनजानांगौ जायो ह लांजायाखै रावजोंबो होनना ओजों आरो जोंनिफ्राय हाबा जानाङि बैसोआवसो हाबा जाखादों बेखौथ' रावबो मिथिया बिसोरनि थाखायनो जोंहासो बुरिबाय होनजायो ओमफ्राय दा सरकारा जे बेबायदि खालामदों आं बेखौ मोजांसो मोनदों आरो बोरैबा एबारहाय जोंहा रावजोंबो आयं होनजानांला सोरजोंबा बेवाइ होनजानांला बेनोसै आरोना आं मोजांसो मोनदों एबार